하려고도 좀 हेलौ लोगोफोर दे कमेन्ट हरदो लाइक होदो सिरि सिरि फैनानै थानो नाङा आरोना चेनेलाव गोदानबा आरो साबसक्राइब खालामदो आंनिफ्रायबो गोदान मोनफिनगोन साब आयौ दोनसनखो थालिर दावखाया रावबो कमेन्ट हरा माथो नै फैयो नै थाङो नै फैयो नै थाङो आयदायावसो गालांदों सिखाखौ नुहरबासो नागिरगासिनो खर' गैयिया
आंनाव कमेन्ट हरग्रा फैयाखै नामा दिनैलाय मानो सिरि सिरि हाबनानैल' थाखो कमेन्ट खालामदो लाइक थुना होदो दिङा ब्लग जोंना लाइक होदों आरोना थेंक इउ मानो गाबहरखो दिङा रावबो गैयालै नै रावबो कमेन्ट हरथाराखै बाजैया एसे बेस्थ'नो आं एसे बेस्थ' नै बेस्थ'बाबो खामानि मावगासिनो आरो नोंहाबो बेस्थ'सो जालायबाय आरो मा खामानि मावदों दिङा आगै अननानै खोन्थाहरदो दे दिङा आगै मा खामानि मावदों बिराद सान्दुंबो दिनै बारबो बारदों जोंनिथिं सासे थांलायबाय बिदि होननानैसो बुंनांसिगोन आङो 19 जन दङ रावबो कमेन्ट हरा लाइकआबो मोनसेल' जोंना दिङा आगैनिल' कमेन्टआनो हो 22 जन जाबाय कमेन्ट रावबो हरा लाइकबो मोनसेल' कमेन्टआबो मोनसेल' फैदों बोरै जाखो आलु हाहोलां लाइक दोनहोलां खालामदोंमोन आङो स्र' बांग्रिं मावनायाव गोदोनाय बायदि गोदोलांजोबलायबाय 14 जनल'सै बिदिनो होबाय थानोसै नामा आंलाय हारसिंनो प्रमद नार्जारि फैदों जोंना थेंक इउ आं एलबिआव फैनानै कमेन्ट हरनायनि थाखाय लाइक थुना होदो दे प्रमद नार्जारि माबोरै दं खबर सबर आं गोदानसो मोनदों दै नोंखौ आंनि चेनेलाव गोदानबा नोंबो साबसक्राइब खालामदो आरोना आंनावथ' गोदानसो दां नै गोदानसोथ' आरो नै अलाव थुना होबावबाय आङो प्रमद नार्जारि आंनिखौबो साब बानायना होदो आरोना आंनाव जायनो गोदान बेनो आंनि मोनखागोन सबखौ ओंखाम जाखांखो ना माखो खोन्थाहरदो दे प्रमद नार्जारि मा खालामदों ओंखाम जाखांदोंना जाखाङाखै आंहाथ' नै दासो मैगं हागासिनो
सयजनल'सै खारखोना माखो प्रमद नोंबो आगै रावबो गैयालै दिनै आंजों रायज्लायनो प्रमद आगै आंनिखौबो साब खालामबाय आंनिखौबो साब खालामना होदो दे जाबाय थांसै
बसुमतारिहाय आंनि बेयाव फैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर अमित सना मा खालामदों जोंहा ओंखाम ओंख्रि जाखांखो ना माखो ना ओरैनो दं खबर बोरै नोंजों माबा मोनसे खोथा रायलायनांगौ दंमोनलै अमित आंनि बेयाव मैया मानो फैयाखै नोंलाय थांखो ना माखो अमित आरो कमेन्ट गैला आयु बाराबो आयु
सासेल'सै नायल' जाल' थिख'ख'नो कमेन्ट खालामालाबानो थाबाय थानाया। सानै बारायलायबाय। आयदै गोदो मानो कमेन्ट हरनो बायोब्रा। बेयाव थांबानो कमेन्ट हरै हरै फैयो, लाइक थुलायो। लाफा साय